खुलुमबाय स्टुडियाव दं आङो राकेश रामसियारि लाइमोनफोरनि थाखाय गेदेर खौरां फोसावदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सरकारि साख्रि लानो थाखाय नोंथाङा थियारि जानानै था थाबैनो आसाम रायजोआव 32,000निबो गोबां सरकारि साख्रि ओंखारगोन बबे बिफानाव बेसेबां पस्ट ओंखारगोन बडलेण्ड बुब्लिया नैबे समाव डिसप्लेनि गेजेरजों माबे पोस्टआव बा डिपार्टमेन्टआव बे समाव साख्रि ओंखारगोन नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया लाबोदों थाबैनो 32,000निबो गोबां सरकारि साख्रि ओंखारगोन नोंगौ 32,000निबो बांसिन आसामाव साख्रि ओंखारगोन नोंगौ बे मोनसे गिदिर खौरां गोजोनथाव खौरां बेनो जे थाबैनो आसामाव 32,000निबो गोबां साख्रि ओंखारगोन अक्ट'बर दाननि 10 खालारनि गेजेराव साख्रिनि फोसावथायखौ मोननो हागोन अक्ट'बर दाननि बारा गोबाव गैला जोंनि आखायाव जे अक्ट'बर दाननि गेजेरावनो बा अक्ट'बर दाननि बा अक्ट'बर खालारनि उनावनो बे समाव आसामनिफ्राय फोसावथाय ओंखारगोन गुबुन बिफानाव गासै 32,000 साख्रि होम डिपार्टमेन्टआव 4,097 मासि होम डिपार्टमेन्टआव बे समाव 4,097 साख्रि ओंखारदों थामहिनबा बेवहाय पोस्ट होगोन 4,097 होम डिपार्टमेन्टआव हेल्थ डिपार्टमेन्टआव 5,105 हेल्थ डिपार्टमेन्टआव 5,105 मासिनि थाखाय बे समाव थिसनथाय होगोन जोबोदनो गोजोनथाव खौरां लाइमोनफोरनि थाखाय बिग आपडेट बे समाव बडलेण्ड बुब्लिया नोंथांमोननो होबाय दं एजुकेशननि बिफानाव बा सोलोंथाइ बिफानाव बे समाव 10,299 जाय सोलोंथाइ बिफान गासिबनिबो थाखाय बे सोलोंथाइया गोनांथिथार दा बे समाव सोलोंथाइ बिफानाव 10,299 मासिनि थाखाय बे समाव थिसनथाय होगोन आसाम सोरखारा बे समाव मोनसे गिदिर खौरां गासिनिबो थाखाय गोजोनथाव खौरां पिएनआरडि बिफानाव 1,196 मासि पिएनआरडि बिफानाव बे समाव 1,176 मासिनि थाखाय बे समाव थिसनथाय होगोन आसाम सोरखारा बे समाव जोबोदनो गोजोनथाव खौरां लाइमोनफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां ग्रेड 3 आव 7,073 मासि ग्रेड 3 नि थाखाय 7,073 मासि जोबोदनो गोजोनथाव खौरां 32,000 बे समाव आसाम सरकारा थिसनथाय होबावगोन थामहिनबा साख्रि दिहुनना होगोन ग्रेड 4 आव 4,939 मासि ओंखारगोन ग्रेड 4 आव गासै 4,939 मासि ओंखारगोन बे समाव 10 अक्ट'बरनिफ्राय बेनि उनावनो बे फोसावथायखौ होगोन होननानै बुंथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थाबैनो 32,000निबो गोबां मासि ओंखारगोन थाबैनो अक्ट'बर दाननि 10 खालारनि उनावनो बे फोसावथायखौ थामहिनबा 32,000 बे पस्टखौ होनाय जागोन होननानै बुंथिदों बे बाथ्राखौ बुंथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटार एकाउन्टनि गेजेरजों बे बाथ्राखौ बे गोजोनथाव खौरांखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटार एकाउन्टनि गेजेरजों आसामबासि रायजो राजाफोरनि थाखाय बे गोजोनथाव खौरांखौ फोसावदों लाइमोनफोरनि थाखाय बे गोजोनथाव खौरांखौ फोसावदों थाबैनो 32,000निबो गोबां जे लाइमोनफोर थामहिनबा बे पस्टखौ होनाय जागोन बबे बिफानाव बे जबखौ बा साख्रिखौ होनाय जागोन नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया फारि खोन्थाबाय थ' बेखायनो जाय बिथांमोना साख्रि नागिरदों बिथांमोना बे समाव थियारि थानाया गोनांथार मानोना बैफोर पस्टनि थाखाय नोंथाङा गावखौ राफोद रोंखा-राखा खालामनाया गोनांथार दङ बे समाव नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया माबे पस्टआव माबे बिफानाव आसामाव 32,000 थिसनथायखौ होगोन बे समाव नोंथांमोननो बे गोजोनथाव खौरांखौ होबाय गोजोन्थों सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा
लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो